सिगां आंबो सासे सेंग्रामोन। सिगां आंबो सासे सेंग्रामोन। आंबो सासे सिख्लाखौ मोजां मोननानै हाबा खालामदोंमोन। नाथाय आंनि हिन्जावा सासे सेंग्राखौ आं दंब्लाबो मोजां मोनदोंमोन। आंबो मोनथिनान बै सेंग्रा हिन्जाव मोननो रोङिनो आंनि हिन्जावखौ दान हरबाय आं। गोजोन संसार जाहैदो होनना आंनो दुखु सैना थासिगोन। नोंल' गोजोन थाहैदो आंनि हिन्जाव होनना आंनि खाफालाव बेसिमल'मोन खोमा नोंजों आंजों संसार जानाया होनना मानसिया हगारनान दान हरनायासो देरसिन सानना आंनि हिन्जावखौ बै सेंग्रानो दान हरबाय आं। बेनो हिन्जाव खारजाग्राफोरनि साइरि।